morning, welcome back to my new vlog. जों दा दिनै फेमिलि ट्रिप मोनसे थांनो नागिरदों. बहा थांगोन दसे उनाव मोनथिगोन नोंथांमोना. कंपनी पकरा. So जों दा सफैबाय रौता. एसे ब्रेकफास्ट खालामबाय आरोना घुगुनि पकरा बिदिनो. So जों दा जाखां लोंखां थांगासिनो तेजपुर. 60 odd miles from a plan. Is it too late to learn to listen? Is it too late to learn to listen? Too late to be less a man. Dalang singaw ba? Chai break. Direct tamol ni friend ni beda. Saya muzang ka. Ay anay. So bene jabai. Kaliya hamara bridge TEZPUR ni. थिंजाय आमाइजों बाबाजों थाबायबोगासिनो नै दासो. Spending the night in Dixon. Odd miles from a plan. Is it too late to learn to listen? Hold me tighter, this dynamic says it all. You're the curator and I'm your animal. Wow, what a pose. Oh yeah. Meow. दहाय नुहुरनाय जायगायाव फैबाय दहाय बिनिफ्राय नुहुरदोंमोन ना जों जनाया बे टावारनि सिगाङाव ओइ नैबे भिउखौसो मोजां नुगासिनो मिथिबाय नैबे थ' स' दा थांसै नेक्स्ट पार्कआव चित्रलेखा बारा टाइम गैया माने जों बेनिफ्राय ओंखारनानै थांगोन चित्रलेखा बदम पुखुरि बेनिफ्राय ओंखाम जाखांनायनि उनाव मा होनो बेखौ नामेरि दङ नामेरि चित्रलेखा उद्यानाव तेजपुरनि लिचि नै लेसु बिराद अखा खोरोमबाय होना हरबायब्रा नोङो इमान आराम जिरायफैदोल'सोमोन हा मानो होना हरखो नोङो स' जों दा बेनिफ्राय थांसै बुन्दा बान्दि चालु हो गया अखा हाबाय नै जों दा लिसु बागानाव फैदो नोंथांमोना मिथिगौना बे लिसु थाइसेनि दामा बेसे थाइसेयाव 30 थाखानि फाग्लासो जागोन
माख्रानो होनो लानोसै बेसे नैबे नैबे 40 नो 30 थाखा लादो नेखो 30 थाखा हाया जोंनो बायनायसो हा बायना लाबोनो जोंनिबो थालिर लाबाय थालिर ट्रेन फैदों ट्रेन थाथ'नांलायबाय जोंहा नोंसो जायाखै दखं ओइ बेंग्रा ओइ फिसा मासे बालायनाय गावनो हारसिं लाथुमजोबगोनसो खोमा nhom जों फैयो जिया बरलि दैमायाव भालुकपुं खाथि भालुकपुंआ अलमस्ट बेनिफ्राय आरो 10 किल'मिटार आरो सोमदो माथोखाय मा जानोखाय जेबो जायालै थ' जों थांसै बेनिफ्राय ओंखाम उखैबाय ओंखाम जानानै ओंखारलांसै जों दा बेहाय ओंखाम जानो हाबबाय ओंखाम जानोसै गारिखौ बिथिं पार्क खालामबाय आरोना ओंखाम जानानै डाइरेक्ट ओंखारलांसै तामुलपुर उदालगुरि